गावआव एबार जि फैगौ बिसायख'थि बेनि थाखाय दिनैनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला दिनैनि तारिखआव जोङो गोबां सिगाङाव आवगायनानै दङ। मानोना बेवहाय गुबुन गुबुन हान्जाफोरनि जाय बिजाथियानो जा एबा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननि रुजुनायाव UPPLआ अर्गेनाइज हिसाबैनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ आरो UPPLनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों जायखिजाया थासारियावनो खाथि सोमोन्दो लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो बनरगाव ओनसोलनि जोंनि बर' जोंनि जिखिनि जोंहा आइ आफा रायजो राजाफोर दङ बेजों लोगोसे गोरखा बिथांमोन, माइनरिटि मुसलमान बिथांमोन, आदिबासी बिथांमोन, बाङालि बिथांमोन, गुबुन गुबुन जिखिनि माहारिफोर दङ बे माहारिनि सुबुंफ्राबो लोब लोब ओंखारदों आरो बयबो लुबैदों जे थांनाय खनसेयाव जोंनि बिजाथिया देरहायैलाय बिथांमोना एसे खहा जानाय बायदि मोनदों। दा थेवबो जोंनि जिखिनि TCLCC चेयारमेन, क'क्राझारनि MLA, जोंनि जेसां दैदेनगिरि दङ बेवहाय हर सान रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना हास्थायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया UPPLनि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो। गावआव एबार जि फैगौ बिसायख'थि बेनि थाखाय दिनैनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला दिनैनि तारिखआव जोङो गोबां सिगाङाव आवगायनानै दङ। मानोना बेवहाय गुबुन गुबुन हान्जाफोरनि जाय बिजाथियानो जा एबा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननि रुजुनायाव UPPLआ अर्गेनाइज हिसाबैनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ आरो UPPLनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों जायखिजाया थासारियावनो खाथि सोमोन्दो लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो बनरगाव ओनसोलनि जोंनि बर' जोंनि जिखिनि जोंहा आइ आफा रायजो राजाफोर दङ बेजों लोगोसे गोरखा बिथांमोन, माइनरिटि मुसलमान बिथांमोन, आदिबासी बिथांमोन, बाङालि बिथांमोन, गुबुन गुबुन जिखिनि माहारिफोर दङ बे माहारिनि सुबुंफ्राबो लोब लोब ओंखारदों आरो बयबो लुबैदों जे थांनाय खनसेयाव जोंनि बिजाथिया देरहायैलाय बिथांमोना एसे खहा जानाय बायदि मोनदों। दा थेवबो जोंनि जिखिनि TCLCC चेयारमेन, क'क्राझारनि MLA, जोंनि जेसां दैदेनगिरि दङ बेवहाय हर सान रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना हास्थायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया UPPLनि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो। गावआव एबार जि फैगौ बिसायख'थि बेनि थाखाय दिनैनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला दिनैनि तारिखआव जोङो गोबां सिगाङाव आवगायनानै दङ। मानोना बेवहाय गुबुन गुबुन हान्जाफोरनि जाय बिजाथियानो जा एबा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननि रुजुनायाव UPPLआ अर्गेनाइज हिसाबैनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ आरो UPPLनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों जायखिजाया थासारियावनो खाथि सोमोन्दो लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो बनरगाव ओनसोलनि जोंनि बर' जोंनि जिखिनि जोंहा आइ आफा रायजो राजाफोर दङ बेजों लोगोसे गोरखा बिथांमोन, माइनरिटि मुसलमान बिथांमोन, आदिबासी बिथांमोन, बाङालि बिथांमोन, गुबुन गुबुन जिखिनि माहारिफोर दङ बे माहारिनि सुबुंफ्राबो लोब लोब ओंखारदों आरो बयबो लुबैदों जे थांनाय खनसेयाव जोंनि बिजाथिया देरहायैलाय बिथांमोना एसे खहा जानाय बायदि मोनदों। दा थेवबो जोंनि जिखिनि TCLCC चेयारमेन, क'क्राझारनि MLA, जोंनि जेसां दैदेनगिरि दङ बेवहाय हर सान रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना हास्थायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया UPPLनि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो।